नै जायो बुरै दखान एकदम मोनसेबो गोदान खिलिनाय गैया अखा हानाया खमखासै नामा थेवबो मोनसे लानानै थांसै लाबायनो बेन्दों दंलाजोबो नै आं दिनै बोसोर गोदाननि जों सोमोन्दो थानाय मोनसे बारियाव जायखौ मोननो हायो जों बेखौ लानो फैदों बेनो जाहैबाय नैबे बयबो नोंथांमोना बयबो मिथिगोन बेखौ मा होनो बेयो जाहैबाय जोंनि बैसागुजों बर'फोरनि बैसागुजों बेयो जोबोद सोमोन्दो गोनां बेनो जाहैबाय माबे औ बिराद इउनिक नै बेयो आं बेखौ दा खानोसै खाबाय आं बेखौ दा नैबेनो बा बियो मोनसे बिराद इउनिक बेयो नै कालारा माबायदि नाय मोनसेया जाहैबाय गोजा जारेद आरो बेनिफ्राय नै गोमो येल'बो दं आं बेबायदि नुफेराखैमोन अब्ला बेबायदि जों कालारनिखौ मोननो हाबाय मा खादों थाराय मैगं बैसागुनि जानोसै आंहा नैलै माबा नागिरदोंमोन बुरै थखन गैया मोनासै नैबेखौ मोनसेल' मोनबाय नामनि आन्था एकदम फिसानो बोरायल' दं बिफां बोरायल' मोनसेबो गोदान खिलिनाय गैया दिनै संक्रान्ति सानाव बायदिसिना ओंख्रि जानांगौ गोखा गोखै एकदम बेन्दों बेनला एकदम खांनाय नागिर खांनाय दा बेखौनो दहाय लायखांनानै सायबाय अब्ला नायदो मा मैगं दं बे माबे दे खोन्थानाय मोनसे बे माबे थाराय बिथराय थाराय नैबेलाय मैथा गोजा सिख्ला लाव बिजौ ओमफ्राय नैबे खानसिनसा नैबे खिफि बेन्दों नैबेयो मोनामखायो नै एकदम मोनाखैना बुरै दखन गैया ओइ बेखौ जिरानि नैबे निम गोखा ओरैनोबाबो जाखानांगौ बेखौ एकदम थाराय बैयाव मोनोमोन जे मनसुनि माबायावसो मनसुनि हा बायदियावसो रज'यो मेगना नै खारासो जाबाय आंथ' जानो हागोन हायाथाय ओमफ्राय मेगन बेसेबनानै खबनै खबथाम खनसे गबाखौ सोबाय जोब्बाय नङाबा जानो हाया आं नै जानोनो हाया थेवबो बोथोरनि थाखाय खबनै खबथामसो जागोन दे बिदिबा संदो एबार मा बियो मा बिबार होनलाय खाथ्रि बिबार गोखाखौ जाबाय नै गोखाया बेनोमोन नैबे जाबाय गोखा जाबाय बेनिफ्राय दालि संबाय आलु भाजा संबाय ओंखाम दालि बेनिफ्राय जाबाय गियान मोनहाबो जाबाय गोखा गोखै ना गियान जाबावनो गोखाखौ जाला आंथ' जाबाय नै दिनैनि संक्रान्तिनि भिडिअ बेखिनिल'मोन दा बिदिब्ला नोंथांमोन बयबो भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय रोजा साबायखर बावनानै भिडिअखौ बावनो फोजोबनोसै दा बिदिब्ला थेंक इउ बाय बाय